जाय बिथांमोना मेट्रिक आनजादावहाय उथ्रिसारदोंमोन दा बे नोंथांमोनहा बेखौहाय माने मान बावदों दा बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? दा आङो गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोयो। दा जोंहा दिनै नंगौ बे हाबाफारि 2026 मायथाइयाव जायनाखि बिथांमोना गिलागुरि गामिनिफ्राय उथ्रिसारनो हादों जों दा बिथांमोनखौ दिनै बरायनाय हाबाफारि लानाय जादों। दा जों बे बरायनाय हाबाफारिखौ लानानै जोङो गोजोननाय मोन्दों। मानो होनोबा जोंहा फैबाय थानाय नेक्स्ट जेनेरेसन बिथांमोनखौबो जोङो मोनसे दा जोंनिफ्राय मोनसे पजिटिभ मोनसे मेसेज थाङो। दा बेखौनो जोङो साननानै जोङो ज' इउथ ससाइटिनि जानानै जों रायज्लायलायनानै बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। बे प्रग्रामखौ बोसोरै खुंनाय जायो नामा? बे प्रग्रामखौथ' जोङो बे नैबे 2026 इयारनिफ्राय जोङो लानाय जाबाय आरो बेनि उननिफ्राय जोङो नेक्स्ट जेनेबा लालांबाय थानो सेस्था खालामसै जोंनि हानायखिनि मानिखौ। नोंथाङा सासे इउथ ससाइटिनि मेम्बार जानानै फरायसुलिसिम मा खावलायहरनो सानो? दा आङो बे इउथ ससाइटिनि सासे मेम्बार जानानै आङो बेखौनो बुंनो सानोदि जोंनि बिनानाव आरो फंबाय बिथांमोना जाहाथे बयबो गावबागाव थांखि बा गावबागाव एमखौ होसोनायाव गोसो होयो। आं बेखौनो इउथ ससाइटिनि जानायनिफ्राय गुरै खावलायनाय जायो आरो। फरायसुलिनिसिम मा मेसेज होनो सानो नोंथां? दा आङो फरायसुला बिथांमोननिसिम बेखौनो बुंनो सानोदि बिथांमोना गावबागाव लाइफखौ नाङा फाङा दा जेनेबा दानि ससियेल मिडियाफ्राव नुनायफोरबायदि गाज्रि जेनेबा माबा मोनसे ससियेल मिडियायाव नेगेटिभ बुस्थुफोरखौ हगाराबा बिनि फारसे नोजोर होआ। दा बयबो गावबागाव लाइफनि बा एम बा थांखि होसोनायाव बयबो गोसो होलायो। आं बेखौनो बयनिसिमबो हास्थायो आरो लुबैयो आरो। जोंनिफ्राय गिलागुरि गामिनिफ्राय गासै 10 जन मेट्रिक आनजादखौ होनाय जादोंमोन। दा जोंहा बे 10 जनाव सासे फंबाया एसे मार्कनि थाखाय थालांनांगौ जादों आरो। दा बे 10 जननि गेजेराव 9 जना जोंहा मोजां उथ्रिसारनो हादों। बिनि गेजेराव सानैया फार्स्ट डिभिजन आरो साबाया सेकेन्ड डिभिजन आरो सानैया थार्ड डिभिजन।